बाजै लावगिया बांगाल हौवाजों खारफालांलायबाय लासिं सिं गेन्द्रा फाग्लाया 1 2 Bagurumba Hai Bagurumba Hai Bagurumba Hai Bagurumba Janu ngabela kulno ngabela Tagurum homnanai ba কোনটো ফুল বেছিকে ভাল পোৱা গোলাপ ফুল গোলাপ ফুল তুমিও গোলাপ ফুল নিচিনা ধুনীয়া ৰাণী মই বিয়া কৰা নাই দে मोजांनिफ्राय मोजांसो नुसिनलायलांबाय साबसिननिफ्राय हामसिनसो जाथारबाय माबोरै नोंखौ आं नागारबावनो मा मडार्न ड्रेस बिलाय दख'ना गानबासो थांफानो मोनगोन मा दख'ना गाना आं गासपारजि माने दख'ना गाननानै थांनो आं मैयानो गोदान मडार्न ड्रेस बायखादों आंहा बेखौनो गाननानै थांगोन आं आमेरिका मोनदोंनो बेखौ आमेरिका मडार्न ड्रेस गाननो नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो हाय हेन्डसाम खिथु आंनि उन मानो फैबाय थादों नों जानाय लोंनायफ्रावबो सुख गैथारला नामा आंलाय मा गाज्रि आंनि थाखाय थ' हौवाफ्रा फाग्ला फार्स्ट टाइम आं सोरखौबा गोसो थोबाय फसायबाय